सिगांग्रोबै इसोरनो अननाय खुलुमनाय सिबिनाय गासैखौबो बेनो होग्रोबाय। नैथियावहाय जोंहा बे बर' बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन ढेकियाजुलि बेयाव थानाय नोंथांमोननि सभानि जे दैदेनगिरिफोर बिथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामग्लायनाय बावहरदों। मानोना नोंथांमोननि बे बेसेन गोनां बे गोनां मोनसे प्रग्रामावहाय आंखौबो लिंहरनानै जोंखौबो लिंहरनानै नोंथांमोनजों लोगोसे थाफैनो इसोरखौ बाख्नायनो खुलुमनो सिबिनो बे खाबुखौ बिथांमोना होबाय। बेनि थाखाय हामबाय होनदों। बेनिखायनो नोंथांमोनजों लोगोसे रंजादों आरो इसोरखौ धन्यबाद होदों। फोथायो नोंथांमोनजों लोगोसे बे साननै सानथाम जोंनि थानाया आरो जों लोगोसे थानाया इसोरनि आशीर्बादनि थाखाय जागोन। इसोरा जोंखौ बे समनि गेजेरजों गोबांथारै गोदान आशीर्बादफोरखौ होगोन। दा नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङै मोनाबिलि समनि गोथार गोजोननायखौ बावहरनाय थाबाय। आङो गुबुन गुबुन बाथ्रा बुंबाय थायालासे थोंजोङै इसोरनि बाथ्रा फारसे थांनो हास्थायबाय। मानोना जोंहा समा जोबनाय फारसे फैबाय। अब्लाबो जों जि गाहाय आयदा बे गाहाय आयदा फारसे एसे जों सम होनो नांसिगोन। आंनो होनाय जे आयदा बे आयदाया जाहैबाय आथिखालनि ख्रिस्टियानफोर। बेवहाय दालाय आयदाफोर होननानै दङ। प्रग्रामावबो बिदिनो लिरनानै दैखांनानै होनाय जादों आरो बिनिनो नैथि आयदाखौ आंनो बुंनो थाखाय खावलायदों। बेनिखाय आङो आथिखालनि ख्रिस्टियानफोर बेनि सायाव बुंनांगौ। दा बे मोनसे स्टेबल नङै मोनसे आयदा जाहैबाय, मोनसे दिदोम नङै मोनसे आयदा। दा आथिखालनि होननानै बुङोब्ला आथिखालनि ख्रिस्टियानफोर बबेनि? ढेकियाजुलिनि आथिखालनि ख्रिस्टियानफोर, उदालगुरिनि आथिखालनि ख्रिस्टियानफोर, आथिखालनि बर' ख्रिस्टियानफोर, आथिखालनि इन्डियानि ख्रिस्टियानफोर, आथिखालनि इंलेन्डनि ख्रिस्टियानफोर, आथिखालनि आमेरिकानि ख्रिस्टियानफोर, बबेनि मिथिया। ओमफ्राय आङो ओरैसो खालामनानै लानो हास्थायदों आयदाखौ। जोङो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुनै गुबुन गुबुन अबस्थानि जोङो ख्रिस्टियानफोर हिसाबै जोङो जिउ खुंनानै दङ, फोथायनाय खुलुमनाय सिबिनायाव दङ। बेनिखायनो आं बुंदों बियो मोनसे दिदोम नङै आयदा। बेनिखायनो आङो बाइबेलनि बायदिबा ख्रिस्टियान सोरखौ बुङो माखौ बुङो बेखौसो आं बुंगोन। सोरखौ ख्रिस्टियान बुङो बेयावनो जों गाव गावखौ दांनायनांसिगोन आरो जोंनिया बाइबेलनि बायदि जादोंना जायाखै, जों बाइबेलनि बायदि ख्रिस्टियान नंगौना नङा बेखौ जोङो दांनायनो नांसिगोन। बेनिखायनो जोङो बाइबेलावसो थांगोन आरो बाइबेलनिफ्रायसो जोङो गाव गावखौ जोङो एसे आनजाद नायनानै एबा जों गाव गावखौ एसे रिफ्लेक्ट खालामनानै बाइबेलनि हेफाजाबजों जोङो नायलांनो हास्थायदों बे आयदाखौहाय। आर'ज खालामनाय सोरजिगिरि अनखौ आफा इसोर नोंखौ हामबाय होनसै। जोंनो लागै आफा बे मोनाबिलि समाव बे मोजां समखौ नों थामथिम खालामबाय। लोगोसेयै जों नोंखौ बाख्नायदों, खुलुमदों, सिबिदों। बे सभाखौ आफा नोंनि दैदेननाय, नोंनि आशीर्बाद, नोंनि गासैनो फोरबो बिथांमोननो होबोनाय बोरफोरखौ गोसोखांनानै बेजोंनो लोगोसे बे प्रग्रामनि समाव गोनां गोनां आयदाफोरखौ लानानै जों सावरायज्लायनो नागिरदों। बे जागायजेननाय सेसननिफ्राय जोबनाय समसिम आफा गासैनो सेसनाव नों लोगोसे थादो। नोंहा जोंखौ मा बुंनांगौ दङ, मा फोरोंनांगौ दङ, बे रुफाथि फोरबोनि गेजेरजों आफा फैदो, जोंखौ बुंदो। जोङो जोंनि गोसोफोरखौ बेखेवनानै होनो हानाय बायदि, गुरै खालामनानै नोंनि बाथ्राखौ जोङो रिसिभ खालामनो हानाय बायदि प्रभु जों साफ्रोमनोबो गुरै गोसोफोरखौ आफा नों दान खालामदो। जिसुनि मुङै आरज बिबाय, आमेन। जोङो पासनि कर्मआव थांनो दे। थोनहरजानाय बेयावहाय थांनो जोङो थोनहरजानायनि 2 बालाब, थोनहरजानायनि 2 बालाबनि आङो 40 सारिनिफ्राय फरायनि। पासनि कर्म 2:41निफ्राय आं बयनिबो लागै फरायगोन, खोनासं। आरो गोबां मानसिफ्रा बिनि बाथ्राखौ फोथायनानै बाप्तिस्मा लादों आरो 20 सानाव 1003सो मानसि थोनहरजानायफोरनि हानजाजों लोगो लाफादेरदों आरो बिसोरो थोनहरजानायफोरनि फोरोंनाय, लोगो लाज्लायनाय आरो फोरबोनि भज आरो आर'ज खालामनायफोराव नांथाबनानै थादों। जों बेयावहाय गिबि ख्रिस्टियान जाजेननायनि बाथ्रा जोङो खोनायो। जिसुआ सिखांफिनबाय, सिखांफिननानै फ्राय बियो 40 दिनसो बियो संसाराव थाबावबाय। जिसुआ हरखाबै बियो सिखांफिननानै गोमायाखिसै। गोमानायमोनब्ला गोबांहा सन्देह थागौमोन, मा जाखो, माहा थांखो, बहा थांखो, सोर मा खालामखो। आरो बिनिनो एसे बाथ्रा ओंखारखानायमोन
थाखा फैसा होनानै मा खालामनाय बुंनो होनायमोन बिनि सेलाफोरा बिनि मोदोमखौ खावनानै लांफैबाय बेबायदिनो एसे बुंनो दोनखादोंमोन बेफोर बाथ्राखौ मानसिफोरा सैथो होननानै सानगौमोन नाथाय जोंनि इसोरा गियानि इसोरखौ मा खालामनो बियो मानसिफोरा बिनि सायाव सन्देह जागोन होननानै बियो 40 दिन थानानै नै आङो थांखांफिनमारबाय होननानै सानसे नङा साननै नङा सानथाम नङा 40 days and 40 nights 40 दिन बियो संसाराव थानानै बियो गावखौ सिखांफिननाय इसोर होननानै थाफाबावबाय जाफाबावबाय थाबायफाबावबाय फोरोंबावबाय आं सिखांफिननाय इसोर होननानै बियो गावखौ प्रमान होबाय बेनि उनाव बियो सेलाफोरखौ मोनसे खोथा बुंनायमोन हे नोंसोरो जेरावबो थांथ'नो नाङा आं बुंदोंमोन ना नोंसोरखौ आं थाङोब्ला नोंसोरखौ हेफाजाब होनो थाखाय आङो आफानिफ्राय सासे थिनहरगोन आरो बेबायदिनो गावगा इसोरखौ लांखो जानायनि सिगांबो बे एखे बाथ्राखौ बुंदोंमोन नोंसोर जेरुसालेमाव थाथ' बेनि उनाव 10 दिननि उनाव जिसुआ सोरगोआव थांखोखांनायनि 10 दिननि उनावहाय थारैनो गोथार जिउआ बिसोर जेब्ला बै गोजौ थाखोनि खथायाव दंमोन गोथार जिउआ फैबाय आरो बिसोरनि सायाव अर सालायफोर बायदि फैनानै थाफैबायनो अब्लाना जिसुआ जेरै बुंदोंमोन नोंसोरो बोलो मोनगोन होननानै बिसोरनि गिनाय गोसोफोराव बोलो मोनबाय सिखांनो न' सिंनिफ्राय ओंखारबोनो बिसोर बोलो मोनबाय आरो जिहेतु बेयाव 50 दिनिया पर्बनि थाखाय गोबां इजराइलारिफ्रा बेयाव ज' जानानै दंमोन गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैना दंमोन बे मानसिफोरनो बिसोर बे खोथाखौ बुंबाय जिसुआ सोरमोन बिसोर मा खालामखो इजराइलफोरनि दैदेनगिरिफ्रा जिसुनि सायाव मा इनाय अयथासार खालामखो माबोरै बिसोरखौ फुथारखो नाथाय फुथारनानै फोजोबना दोननो हायाखिसै मानोना बियो साधारन मानसि नङामोन इसोरमोन होननानै जेब्ला जिसुखौ बुंबाय एदिनखालि मा जाखोनो प्रथमबारनि थाखाय जिसु ख्रिस्ट'नि मुङै जिसुखौ फोथायनानै बाप्तिस्मा लानाय जों बेयावहाय नुनो मोनो आरो नैबेयाव आरो गोबां मानसिफ्रा बिनि बाथ्राखौ फोथायनानै सोरनि पिटरनि बे गोथार जिउआ पिटरनि सायाव जेब्ला फैबाय फैनानै पिटरा जेब्ला गोहोजों बुंबाय जिसुआ इसोरसोमोन बेनिखायनो नोंसोर बुथारब्लाबो जोबाखिसै बियो सिखांफिनमारबाय बियो इसोरमोन मानोना थैनायखौ फेजेननो हानाय रावबो गैया इसोराल'सो हायो बे खोथाखौ जेब्ला बुंबाय गोबां मानसिफ्रा फोथायबायनो आरो 3,000निबो बांसिन मानसिफ्रा जिसुखौ फोथायनानै मा जाखो बाप्तिस्मा लाबाय होनना बुङो आरो हैदिनखालि बे पिटरनि बुंनायखौ खोनानानै दा बिसोर ख्रिस्टियान जाबाय जोंनि बायदिबा नङा दे जिसुखौ फोथायनानै बाप्तिस्मा लाबाय ख्रिस्टियान जाबाय दा बिसोर मा खालामखो बिसोर आं बुंनो थांनो नागिरनाय बाथ्राया बिसोर ख्रिस्टियान जानानै जिसुखौ फोथायनानै बिसोर मा खालामखो आरो जों ख्रिस्टियान जानानै जिसुखौ फोथायनानै बाप्तिस्मा लानानै बेखौ खालामदोंना खालामाखै बे फारसे जों थांगोन आरो आथिखालनि ख्रिस्टियानफोरा बैसोर बायदि जेनुइन ख्रिस्टियान जाय ख्रिस्टियानफोरा गिबि ख्रिस्टियानमोन बिसोरो थारैनो जेनुइनमोन बिसोरो गुबै ख्रिस्टियानमोन दा बिसोरनिफ्राय जोंहा नायखांनांगौ सोलोंनांगौ जोंहा दंखाय जों थांगोन आरो बिसोर मा खालामखोनो बाप्तिस्मा लाखांनायनि उनाव आरो बिसोरो बै बाप्तिस्मा लानायफोरा बै जिसुनि सेलाफोरा थोनहरजानायफोरनि फोरोंनाय लोगो लाज्लायनाय आरो फोरबोनि भज आरो आरज खालामनायाव नांथाबनानै थादोंमोन मोनसेया मा थोनहरजानायफोरनि फोरोंनाय आं बेयावनो फोजोबगोन बे मोनाबिलि समाव मोनसेल' बुंगोन बिसोर मा खालामनायनो थोनहरजानायफोरनि फोरोंनायाव नांथाबनानै थाबायनो थोनहरजानायासो बे जिसुनि सेलाफोरा जिफोरखौ फोरोंबाय बे फोरोंनायाव बिसोर नांथाबनानै थाबायनो आरो बेखौनो मानिनानै थाबाय मा फोरोंनाय बिसोर जिसुनि सेलाफ्रा गोदान गोदान जिसुखौ फोथायग्राफोरनो जिसुनि सेलाफ्रा गोदान गोदान ख्रिस्ट'खौ नाजावनायफोरनो मा फोरोंनाय जोङो थांनि मा फोरोंनो थिननाय जिसुआ बिसोरनो जोङो मथिनि 28 थांनो मथि 28 जोङो बेयावहाय मा फोरोंनो थिननाय जिसुआ जेब्ला गोदान गोदान मानसिफ्रा जिसुनि सेलाफोर जागोन ख्रिस्ट'खौ नाजावगोन मा फोरोंनो थिननाय जों बेयावहाय मोननो हायो मथिनि 28नि जोङो 20 पदखौ फरायनो 19-20 पदखौ फरायनो दे क्लियार जानाय बायदि बेनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेरमानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों मा फोरोंनांगौनो मा खालामजोबनो सेलाफोरखौ जिसुआ गावनि बे 12 जन सेलाफोरखौ बे समाव 11 जन सेलाफोरखौ बे समाव जिसुआ बुंनायमोन मा होननानै नोंसोरो थांनानै मा खालामनांगौ
मानसिफोरखौ सेला खालामबाय थां नोंसोर सेला जाबाय नोंसोर सेला बानायबाय थां आरो जेब्ला सेला जागोन आंखौ फोथायगोन थारमाने बिसोरखौ बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो आरो पितरा बेखौनो खालामदों 3000निबो बारा मानसिखौ मा खालामदों जेब्ला बिसोर जिसुखौ फोथायबाय बिसोरखौ बाप्तिस्मा होबाय जिसुनि हुकुमखौ पितरा पालन खालामदों खारन बिसोर फोथायबाय बेनिखायनो बिसोरखौ बाप्तिस्मा होबाय दा बाप्तिस्मा होनायनि उनाव आरो मा दंबावो नेक्स्ट फोथायनायब्ला जिसुनि सेला जाबायब्ला बाप्तिस्मा होबाय बेयाव कमप्लिट जाया नेक्स्टआ मा आं होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों मोनसे दंबावो जेब्ला मानसिया जिसुखौ फोथायो फोथायनायखौ बियो एक्सप्रेस खालामो फोथायनायखौ बियो कनफेस खालामो फोथायनायखौ बियो सिमान लायो अब्लाना बेखौ बाप्तिस्मा होनाय जायो बेयाव जोबा मा दंबावो बेनि उनावहाय बेखौ जिसुआ होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो फोरोंनाय बे दंबावो सेलाफोरा बेखौ खालामबाय 3000निबो बारा मानसिफोरा जिसुखौ नाजावबाय आरो बे 3000निबो बारा मानसिफोरखौ मा खालामखोनो जिसुनि हुकुमफोरखौ फालिनो बिसोरो फोरोंबाय आरो जायफोरा जिसुखौ फोथायबाय जिसुखौ नाजावबाय सेलाफोरा बिसोरनो मा फोरोंखो जिसुनि हुकुमफोरखौ फालिनो फोरोंबाय बिसोरो बेयाव नांथाबनानै थाबाय होननानै बुंदों आरो बिसोरो बेयाव नांथाबनानै थाबाय ओबिडियेन्स ख्रिस्टियान जिबन ना ख्रिस्टियान जिबना बहा जागायजेनो नों थारैनो ख्रिस्टियान मोनसे जिबन जागायजेनबाय ने थारैनो नोंथाङा ख्रिस्टियान मोनसे जिउ खुंदों ने बहा जागायजेनो जों पासनि कर्म 9 थांब्ला नुनो मोनो बेयाव सासे गेदेर मानसिनि जिसुखौ फोथायनाय बेयावहाय जों नुनो मोनो पल जायखौ सिगां सौल होननानै बुङोमोन जों पासनि कर्म 9 थांनि जोङो थोनर जानायनि 9 बाला बेवहाय थांनि बेयाव जों मोननो हायो बे माबाया बे सौला मा खालामनाय बियो गावनि धोरोमनि सासे धोरोम गुरुमोन बिथाङा सासे गावनि धोरोमनि जुदाइज्म बे गावनि धर्म बे धर्मखौ लानानै बेहाय गिनाय दंमोन खारन गोबां मानसिफ्रा ख्रिस्टखौ फोथायबाय आरो ख्रिस्टखौ नाजावबाय बेनिखायनो बेबायदिहै जुदि जोंनि धोरोमनि मानसिफोरा ख्रिस्टियान जायोब्ला नै गिनाय बेहा दंमोन आरो जोंनि धोरोमनिफ्रा जोंनि जि जुदाइज्म जि जुदाइ मोनसे धर्म बेखौ नागारै ख्रिस्टखौ फोथायलांनो नाजाबाय ख्रिस्टखौसो फोथायलांबाय अब्ला जोंहा मा थाहैगोन बे मोनसे साननाया बिसोरनियाव फैदोंमोन बेवहाय गावगायसोरनि धर्मखौ गावगायसोरनि धोरोमखौ बिसोरो मा फोथांना लाखिनो थाखाय हमथानायनि खामानि बे खामानिखौ बिसोर मावदोंमोन सौला बेबायदि सासे मावग्रा मानसिमोन गावनि फारसे गावहा थिगानो गावनिखौ फोथांना लाखिनायनि खामानि बेखौ मावनायाव जेसां जिरै हायो बेबायदि बिथाङा मा खालामदों बिथाङा सेस्था खालामदों आरो बिथाङा हैदिनखालिबो दामास्कासआव गोबां मानसिफ्रा ख्रिस्टखौ फोथायदोंमोन जिसुखौ फोथायदोंमोन दा बे जिसुखौ फोथायनाय हिनजावफोर जिसुखौ फोथायनाय गथ'फोर जिसुखौ फोथायनाय हौवाफोर बिसोरखौ खानानै लायनो बिथाङा थांबाय थादोंमोन जों मोनथिगौ बिथाङा थांबाय थादोंमोन बे जायगायावहाय नाथाय थांबाय थानाय समाव मा जाखो जों मोनथिगौ सलजों जिसुआ नुजाबाय आरो नुजानानै बिथांखौ माथो होनायखौ जों नुनो मोनो थोनर जानाय 9 बेवहाय जों नुनो मोनो जोङो नायनि पासाव नायनि 9नि पासाव सौला होनदों अफोरबो नों सोर अब्ला बियो बेबायदि बुंनाय खोनादों आङो जिसु नोंजों नासयजानायानो नाथाय नों सिखांनानै नोगोराव थां नों मावनो गोनांखौ बेयावनो नोंनो रायथिनाय जागोन दा जोंहा बर' ट्रेन्सलेशना बेवहाय एसे गालांदों पासावहाय दा बेयाव नैबेबायदि दङ सारिनिफ्राय फरायनो खोनासं आरो बियो गरायनिफ्राय गोग्लैदों बे समाव बियो बेबायदि बुंनाय खोनादों अ सौल नोङो मानो आंखौ नासयदों सौला सोंदों अफोरबो नों सोर नाम्बार 1 सौलनि प्रश्नआ नों सोर बियो सोंदों नाम्बार 2 कुइसन दंबावो अब्ला बियो बेबायदि बुंनाय खोनादों नों सोर नायाव जिसुआ गावखौ सिनायथि होदों आङो जिसु नोंजों नासयजानायानो नेक्स्ट कुइसन दंबावो प्रभु नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो लर्ड व्हाट डू यू वान्ट मी टू डू नाय मोनसे प्रश्न दंबावो जेखौ बर' बाइबेला ट्रान्सलेट खालामाखै ख्रिस्टियान जिबना बे मोननै प्रश्नजों जागायजेनो प्रभु नों सोर नाम्बार 1 जिसुखौ मिथियालासिनो ख्रिस्टियान जिबन गैया खिन्थु दिनै जोंहा बेयो गिर्जाफोरनि समयसा आथिखालनि ख्रिस्टियानफोरनि बे मोनसे समयसा
जिसुखौ मिथियालासिनो सोरबाया जुदि बेयाव जिरायनानै दङ सानसेबो खनसेबो सोंफेराखै नों सोर आसलते जिसुआ मानो सोंनाय गावनि सेलाफोरखौ हे आंखौ मानसिफ्रा मा होनना बुङो आंखौ मानसिफ्रा सोर होनना बुङो आरो बे सेलाफोरनि गेजेरनिफ्राय बुंबाय सोरबा नोंखौ जहन बाप्तिस्मा होननानै बुङो सोरबा नोंखौ एलिजा होननानै बुङो सोरबा नोंखौ फाबोबादिफोरनि सासे होननानै बुङो जिसुआ र' गुबुनफ्रा मा बुङो बेखौ दोनथ'दो नोंसोरलाय आंखौ सोर होननानै बुङो बेसो बांसिन इम्पर्टेन्ट बे समाव पितरा बुंदों नोङो गोथां इसोरनि फिसा हौवा नोङो ख्रिस्ट' बेखौ स्वीकार खालामदों पितरा आरो बे समाव जिसुआ बुंनाय बेखौ नोंनि मोदोम आरो थैया नोंनो नुजाहोआखै नोंनो मिथिहोआखै नाथाय इसोरनि आत्मायासो नोंनो बे खोथाखौ प्रकाश खालामदों बे खुरांखौ बुंनायमोन जिसुआ सोर बेखौ मिथिनाया इम्पर्टेन्ट थारमाने जिसुआ सोर नोंथांमोना मिथियो जिसुआ सोर थारैनो बेखौ मिथियालासिनो ख्रिस्टियान जिबन गैया बे सलाव जोंनो नों सोर आरो जिसुआ गावखौ सिनाखि होदों नों जायखौ तारना खालामबाय थादों बेनो आं जिसुआ गावखौ बिनो प्रकाश खालामदों प्रथम प्रश्नआ ख्रिस्टियान जानायनि सिगां बे फैयो ख्रिस्ट'खौ नाजावनायनि सिगां ख्रिस्ट'खौ मिथिनाया फैयो नों जायखौ मिथियाखै जायनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया बेनि सोमोन्दै मा फोथायगोन आं जायनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया जायखौ आं सिनाया आं बेनि सोमोन्दै मा फोथायगोन सानसेखालि बेबायदिनो इसोरनि बाथ्रा बुंग्रा सासे मानसिया खोब गोसो होनानै इसोरनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन आरो बेथिं सासे आइजोआ खोब गोसो होनानै खोनासंबाय थादोंमोन दा बेनिखाय बुंथिगिरिया बे आइजोखौ थांखिनानै सोंबाय अ आइजो नों मा फोथायो सोंबाय बुंथिगिरिया आइजोआ सिखारबाय सिखारनानै बुंबाय आंनि गिर्जाया जेखौनो फोथायो आंबो बेखौनो फोथायो बेनि एन्सार मोनाखिसै बुंथिगिरिया बेनिखाय एबारावबा बेनि फिननायखौ लाथारगोन आं होननानै सानबाय बुंथिगिरिया आच्छा नोंनि गिर्जाया मा फोथायो आरो आइजोआ बुंबाय आं जिखौ फोथायो आंनि गिर्जायाबो बेखौनो फोथायो आइजोआ बुंबाय नेक्स्टआवबो फिननाय मोनबावाखिसै एबारावबा गारा आङो बेनिफ्राय फिननायखौ लाथारगोन आच्छा आइजो नों आरो नोंनि गिर्जाया मा फोथायो होननानै सोंबावबाय अब्ला आइजोआ बुंबाय आं आरो आंनि गिर्जा जोङो मोनसेखौनो फोथायो अब्लाबो फिननाय गैया जों गोबाङा मण्डलियाव दोङो ख्रिस्टियान हिसाबै जोङो थांनानै दङ खिन्थु जों आसल मथे मा फोथायो बेयो जोंहा क्लियार नङा जों मिथिया जिसु ख्रिस्टियानफ्रा जिसुखौ इसोर होननानै फोथायो नंगौ इसोर दं माने आं दाख्लै 31 तारिख खालि सानडेमोन डिसेम्बरनि 31 तारिख खालि फिसाजोखौ गोदना सानायनि कमप्लेन खालामबाय थानाय फिसाजोखौ मंगलदैयाव ENT डक्टरनियाव लाना थांनो गोनां जानाय लास्ट बे थांनाय बोसोरनि जि दिन 31 तारिख डिसेम्बर डक्टरा मिसेसखौ आंखौजों नायबाय नायनानै बुंबाय बहानिफ्राय फैदों होननानै उदालगुरि होनना बुंबाय उदालगुरि होननाय लोगो लोगोनो मिथिखाबाय बियो ख्रिस्टियान ओमफ्राय डक्टरा मोनसे खोथा बुंनाय मिथिगौ ना बुंदों आरो डक्टरा हिन्दुबाबो ख्रिस्टियानबाबो मुस्लिमबाबो आसलते इसोरनि जि सायाव फोथायनाय बियो मानि थाखाय मेन्टेल सेटिसफेक्सननि थाखाय होननानै डक्टरा बुंनाय आरो जोङो ख्रिस्टियान बर्डिं जागोदान बर्डिं खालामखांना फैदों बिसोर होननानै ससियेल मिडियाफ्राव बर्डिंनि बहुत नुगासिनो दङ बेवहाय जोंखौ थांखिनानै बुंदों आरो इसोरनि सायाव जि फोथायनाय बियो मानि थाखायनो मेन्टेल सेटिसफेक्सन आसलते गैया इसोर गैया गावखौ हुनथुस्थ' खालामनानै लानो गावनि जि साननाय मानसिनि जि साननाय बे साननायखौ हुनथुस्थ' खालामनानै लानो थाखायसो मानसिफ्रा मा फोथायो इसोर दङ होननानै फोथायो आसलते गैया आरो दानि जोंनि मडार्न मोनसे इस्युआ बे जोंनि मानसिफ्रा इसोर जे दङ बेखौ फोथाया इसोर जे सासे दङ बेखौ फोथाया जास्ट गोबां जोंनि गिर्जाफोरनि समायसाफोरा आरो गोबां मानसिफोरनि समायसाफोरा मा बे मोनसे ससियेल मोनसे सेटआप हिसाबै समाजाव मोनसे सोलिबाय थानाय खान्थि हिसाबै बेखौ जास्ट परम्परा हिसाबै बेखौ माबा खालामदों आरो लाखिबाय थादों लाखिना दोनबाय थादों खिन्थु मानसिफोरा व्यक्ति हिसाबै गोसो सिंथाराव इसोर जे सासे दंलायलायो बेखौ फोथायग्राफोरा खोब खम दङ ने
इसोर दं मारैनो मा सानो ना साननो गोनां खोथा नङा बियो सिन्ता खालामनो गोनां खोथा नङा बियो नामा नोंथाङा गोथौवै सानबाय इसोर दं मारैनो सोर बुंनाय नोंथाङा सोर खोन्थानाय इसोर दङ होननानै बे डक्टर बुंनाय बायदिनो खोमा मानसिफोरा गावसोरखौ जास्ट सन्तुष्ट खालामनानै लानो थाखायल' इसोर दङ होननानै बानायनानै लानाय मोनसे आइडिया सैथोबो जानो हागौ आरो बेखौ साननो मोननाय साननो हानायनि अधिकार जों बयहाबो दङ आंनि मामा बाबाया बुंबाय इसोर दङ बेखौ आङो जाम्बा बायदि गल' गथ'यै फोथायनांगौ बेथ' नङा आं सासे हिकित मानसि आंहा हिकित बायदियै सिन्ता खालामनो हानाय अधिकार दङ आंहा हिकित बायदियै साननो आरो बेखौ बिजिरनो नायबिजिरनो मोननाय आंहा अधिकार दङ आंनि मामा बाबाया बुंबाय आं बेखौनो दलद दलदै फोथायनांगौ बेथ' नङा आरो मानसिनि मेलेमा बिदि सोलिया सोरबा बुंबायबानो बेखौ दलदै गथायै नाजावनानै लानाय गनायनानै लानाय बेबायदि मानसिनि मेलेमा सोलिया सानफिननो इसोरा जोंनो जि केपासिटिखौ होदों बेजों जोङो सानफिनफ्लाङो सिन्ता खालामफ्लाङो आरो खोनासं बेयाव जिरायनाय ख्रिस्टियान नोंथांमोन ख्रिस्टियान फोथायनाया बेबायदि नङा नोंमाया खालामदोंमोन नों खालामनांगौ बे ख्रिस्टियान फोथायनायनि मोनसे सिस्टेम नङा नोंफाया खालामदोंमोन बेनिखायनो नों खालामनांगौ ख्रिस्टियान फोथायनाया माब्लाबा बेबायदि नङा आरो गुबुन गासैनि फोथायनाया बे रोखोमै सोलियो अनलि ख्रिस्टियान फोथायनायाव मानसिहा उदांस्रि दङ सानफिननो मोननाय नायफिननो मोननाय नंगौ नङा सिन्ता खालामनो मोननाय बोसोरे बोसोरे बेसेबां रिसार्च खालामनाय जायो मोनथिगौने जिसुनि सायाव बाइबेलनि सायाव रिसार्चआ मा नंगौना नङा बाइबेला सैथो नंगौना नङा जिसुआ थारैनो इसोर नंमारगौना नंमारा बिनि सिखांफिननाया सैथो नंगौना नङा बिनि क्रुसाव थैनाया नंगौना नङामोन बियो थांनानै दंमारोमोन ना गैमारामोन इसेबां रिसार्च खालामनाय जायो मानो खारन जोंहा अधिकार दङ रिसार्च खालामनो नायबिजिरनो मोननायनि जोंहा अधिकार दङ मोन्थाय दङ जोंनिया बिब्दि नङा नोंमाया खालामदोंमोन बेवहाय नों खालामनांगौ आबै आबौआनो बेखौ खालामदोंमोन बेवहाय सोंफिननो मोना नों खालामनांगौ बे नङा नों सोर होननानै जुदि दिनैसिमबो खनसेबो सोङाखैब्ला मिथिनो नाजायाखैब्ला ख्रिस्टियान जिबन जागायजेना इसोर दङ ने मा सानो दंमारोने दङबाथ' नुगोन नुगोना नुवा आं दङ आंखौ नुगोना नुवाखै नोंसोरो हा आंखौ नुदों दा आं दंखाय इसोराबो दंबाथ' इसोरखौथ' नुगोन नुबाय इसोरखौ नामा जायहा जोङो जाय मामाया आंनो इसोर दङ होननानै खोन्थानाय आं मामाखौ सोङोब्ला मामा नों नुबाय नामा बेबो नङा नोंसोरनो जाय मानसिया खोन्थादोंमोन इसोर दङ होननानै बिथांखौ नोङो सों नों नुबाय होननानै दङबाथ' नुगोन जे दङ होननानै बुंनो हागोन ना हाया बिथाङा इसोर दङना गैया सोर बुंनाय सोर खोन्थानाय इसोर दङ होननानै जोंनि मेलेमखौ सन्तुष्ट खालामनो बनायनानै लानाय मोनसे आइडिया नङाथ' बियो हा बे केजि मोनसे अन्थाइ होननानै जों माबोरै मिथिगौ हा केजि मोनसे अन्थाइ होननानै जों माबोरै मिथिगौ बेथ' ससियेल कनस्ट्राक्सनसो बेखौ जों बयबो केजि मोनसे होननानै हमनानै लागोन होननानै मोनसे समाजाव बियो कनस्ट्राक्सन बनायनानै लानाय इसोरनि आइडियाबो बेबायदिनो बानाय इसोर दङ होननानै जों हमनानै लानो दै इसोर गैया होननानै मानसिफोरा हामा जागोन गाज्रि जागोन लेथ्राखौ मावग्रा जागोन बेनिखायनो जोङो मानसिफोरखौ सिगिनो इसोर दङ होननानै बेबायदिसो बालाय मानसिफोरा इसोर दङ होननानै मानसि गिगोन जे मानसिफोरखौ दलद लाखिनो मानसिफोरखौ कन्ट्रल खालामनो मानसिफोरनि साननाय मानसिफोरनि आखल आखुखौ कन्ट्रल खालामना दोननो जों बुङो इसोर दङ साजा होग्रा इसोर दङ बिसार खालामग्रा मानसिफोरा एसे दलद थाथों जेरैहाय गथ'फोरखौ सिगियो मावदोङो सिगिना सिगिया मावदोङो दै माव खिन्थु नुफेरबायना मावा मा बुस्थु जों रावबो मिथिया मावा मा बुस्थु बेबायदि मोनसे आइडिया जानो हागौ बेवहाय जों साननो हानाय जि मोनसे जोंनो इसोरा केपासिटि होदों बेजों जोंहा साननांगौ दङ नायनांगौ दङ जि इसोर दङब्ला इसोरखौ जोङो नुनो मोनगोन नाथाय इसोरखौ मानो नुवानो बाइबेला जोंनो जहनाव बुंदों जहननि 4:8 इसोरखौ मानो नुवा दङब्लाबो बाइबेला जोंनो खोब सन्तुष्टयै जोंनो बुंदों जहननि 4:26 पदाव इसोरा जिउ इसोरा आत्मा God is spirit होनना बुंदों इसोरा आत्मा
बिनिखायनो बेखौ नुनो मोना जों जिहेतु आत्माखौ नुनो मोना जों जिहेतु स्पिरिटखौ नुनो मोना बिनिखायनो इसोरा दङब्लाबो जों बेखौ नुनो मोना नाथाय इसोरखौ मिथिनो लुबैनाय मानसिनियाव दङ अब्ला मानसिया इसोरखौ माबोरै मिथिनो मोनगोन इसोरखौ माबोरै नुनो मोनगोन मानसिया जुदि बियो दङब्ला बेथ' गावखौ प्रकाश खालामनांगोन मानसिया मा खालामनानै इसोरखौ मिथिनो हागोन मा उपायजों मानसिया इसोरखौ मिथिनो हागोन मानसिनिफ्राय मानसिया माबा मोनसे खालामनो हागोन ने इसोरखौ मिथिनो नोंनि बाब्राबनायजों नोंनि खारब्रबनायजों नोंनि माबा मोनसे खालामनायजों इसोरखौ नोङो नुनो मोननो हागोन ने इसोरखौ नोङो मिथिनो हागोन ने मानसिया मानसिनिफ्राय माबा मोनसे खालामनानै मानसिया जेखि खालामा मानो जेखि उपायनि गेजेरजों जेखि प्रकारनि गेजेरजों इसोरखौ मिथिनो हानायनि मा गैया इसोरखौ मिथिनो हानायनि मानसिहा राहा लामा गैया मिथिया मानसिया इसोरखौ मिथिनो हाया मानसिया इसोरखौ मानसिनिफ्राय जेसेबां जि खालामब्लाबो जेसेबां जि मावब्लाबो इसोरखौ मानसिया मिथिनो हानायनि नुनो मोननायनि मानसिया मा गैया उपाय गैया जुदि इसोरानो गावखौ जोंनो प्रकाश खालामनो सायख'वाब्ला आरो बिनिखायनो गुबुन इसोरफोर आरो जोंनि इसोरफोरनि गेजेराव फारागा बे जोंनि गेजेराव फारागा बे जोंनि इसोरा मा जोंनि इसोरा गावखौ जोंनो प्रकाश खालामबाय बियो स्पिरिटमोन बियो आत्मामोन नाथाय जहननि एगयना सैदफोराव बुंदों बियो जोंनो गावखौ नुजाहोनो थाखाय गाव जे दङ इसोर जे दंथारो बेखौ जोंनो प्रकाश खालामनो मा खालामगोन बियो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो मा खालामगोन जोंनो प्रकाश खालामबाय बेखौनो जोंनो बुंदों जहननि एगयना जोंनो जहननि एगयना 18 बुंदों नाय बिफा इसोरखौ रावबो नुफेराखै बिफाजों अनसोजानाय बिनि सासेल' बिसाज्ला जाया गावनि इसोरखा बिसो बिखौ जोंनो मिथिहोबाय बिफा इसोरखौ रावबो नुफेराखै नाथाय मा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो जोंनो गावखौ प्रकाश खालामबाय नुजाहोबाय मानसिया इसोरखौ मिथिनो हाया मिथिनो हानायनि राहा लामा गैया इसोरा गावखौ जोंनो प्रकाश खालामनो सायख'वाब्ला इसोरा गावखौ जोंनो नुजाहोनो सायख'वाब्ला जोंनि बाइबेलनि इसोरा बेबायदि इसोर जिहेतु जों जोंनि फारसेनिफ्राय इसोरखौ मिथिनो हाया इसोरा गावखौ जोंनो प्रकाश खालामनो गावखौ जोंनो नुजाहोनो गावखौ जोंनो मिथिहोनो बियो सायख'बाय नङाब्ला मानसिया इसोरखौ मिथिनो हानाय नङामोन मानसिया इसोरनि बागै इमाजिनेसन खालामनो हागोन इसोरा बेबायदि जानो हागौदां इसोरानि बेबायदि जानो हागौदां मोनसे इमाजिनारि इसोरनि सायाव पिक्चार मानसिया लाबोनो हागौ इसोरानि बेबायदि जानो हागौलै आखाइ गोबां गोनां सालाय गोलाव हाथाइ गोलाव गोलाव बेबायदि जानो हागौ समायना सासे सिख्ला बायदि जानो हागौ बे जाबाय मानसिनि मोनसे कल्पनिक सिन्था इसोरनि फारसे आरो बे जे कारेक्ट जागोन बे नङा बियो मानसिनि बनायनानै लानाय साननायसो बियो बे जे कारेक्ट जागोन सैथो जागोन बे नङा जोंनि इसोरनि फारसे जे आइडिया इसोरनि फारसे जे गियान बियो मानो सैथो मानोना बियो जोंहा मानसिनिफ्राय फारसेनिफ्राय बनायनाय नङा नाथाय इसोरा गावनो जोंनो आं बेबायदि होननानै दिन्थिबाय आरो जोंनो गले गले बुंदों कलसिया 1:15 बुंदों जि ख्रिस्ट'आनो नुनो मोनै इसोरनि क्लियार महर होननानै नुनो मोनै जाय इसोरखौ नुनो मोना बे इसोरनि क्लियार महरा सोर जिसु ख्रिस्ट' मानोना इसोरा आत्मा बेखौ नुवा नाथाय गावखौ नुजाहोनो बियो मोदोम लानो गोनां जाबाय मोदोम मानसिफोरजों नुजानो बियो मोदोम लानो गोनां जाबाय बिनि गेजेरजों इसोरा गावखौ जोंनो दंथारो होननानै बियो नुजाहोबाय दसेल' नङा जहननि 1:14 बुंदों बियो मा मोदोम लानानै जोंनि गेजेराव बियो थाफैबाय मानसिनि गेजेराव बिनिखायनोथ' जिसुनि गुबुन मुङा इमानुएल माने इसोरा जोंजों लोगोसे बियो बोसोरसे नङा बोसोर मानसिजों थाजाबनानै गावखौ बियो इसोर होननानै बियो प्रमान होलांबाय ख्रिस्टियानफोरनि जि फोथायनाय बे फोथायनाया ओरैनो नङा सरासनस्रा नङा सोरबा बेखौ बारहोहरबाय बेखौ आं ओरैनो दिनै खालामबाय थादों बेबायदि नङा सोरबा आंखौ बुंबाय बेखौनो आङो दलरै पालन खालामबाय थादों बेबायदि नङा जों बयबो गोथौयै सिन्ता खालामनानै साननानै नायबिजिरनानै मोननाय बियो बाथ्रासो ख्रिस्टियानफोरनि जि फोथायनाय सोरबा जोंखौ नारसिननायनिफ्राय नङा हे बेखौनो खालामबोदों जोंनि जातिया नों खालामनांगौ बे नारसिननायनिफ्राय नङा नाथाय मा जों बयनोबो इसोरा जि साननो मोननायनि अधिकार होदों बेजों बे उदांस्रिदों साननानै मिथिनायनिफ्राय बे जिनिसा जोंहा जोंनि गेजेराव फैदों बे फोथायनाया जिसुआसो
आं दिनै दैकियाजुलियाव फैनानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आं डिक्लेयार होबाय आं इसोर होननानै गाबोननिफ्राय नोंसोर आंखौ खुलुमगोन ने आं इसोर होनना बुंबाय नोंसोर आंखौ खुलुमगोन ने नोंसोर आंखौ खुलुमनाय नङा सिबिनाय नङा मानो खारन नोंसोर बयबो साननो हानाय मानसिफोर नोंलाय मा इसोर जानो सि होननानै बुंगोन ना नोंलाय माबोरै इसोर जानो हागौ खारन इसोरा नोंसोरनो साननो हानाय केपासिटि होदों बुजिनो हानाय नायबिजिरनो हानाय बे केपासिटिखौ इसोरा नोंथांमोननो होदोंखाय नोंथांमोना बै साननो हानाय सक्तिनि साननाय बेबायदियालाय माबोरै इसोर जानो हागौ इसोरब्ला मा आंनिफ्राय माखासे मा गुनफोरखौ मावनायफोरखौ नोंथांमोना नायनो इच्छा खालामगोन जिसुआ गावखौ इसोर होननानै बुंनानै लादोंमोन नाथाय बे बुंनानै लानाय आं इसोर आं आफा आरो जों सासेयानो आं इसोरनिफ्राय फैदों बियो गले गले बुंदोंमोन बे बुंनायखौ बियो बे स्टेटमेन्टखौ बियो गावगायनि स्टेटमेन्टखौ बियो गावगायनि बे बुंनायखौ बियो मा खालामदों बियो गावनि गुतै मावनायजों बियो प्रमान होदों ओरैनो जों फोथायाथ' जिसुआ इसोर होननानै जिसुआ जे इसोर बे खोथाखौ जों ओरैनो फोथाया सोरबा खोन्थानायखाय नङा सोरबा बुंनायखाय नङा जहनाथ' बुंदों बिनि मावनाय गासै सोमोनांथाव खामानिफोरखौ लिरनानै दोननांगौमोनब्ला बुहुमाव बे बिजाबफोरखौ दोननो जायगायानो थोनाय नङामोन मानो इसिबां सोमोनांथाव खामानि मावनाय जिसुआलाय दुगा दिन्थिनो आं हायो होननानै जोंनि बेमार सोखानो हाग्राफोरा जेरै दुगा दिन्थियो बेबायदि खालामनो थाखाय नङा जिसुआ जे गावगायखौ जे इसोर होननानै बुंदों गावगायनि जे बुंनाय बे बुंनायखौ बियो प्रमान होनो थाखाय गाव जे साधारन मानसि नंमारा सरासनस्रायै जि खामानिफोरखौ साधारन मानसिया मावनो हाया बे खामानिफोरखौ मावनानै दिन्थिनायनि कारना बेमोन मानसिफोरा जे बेखौ फोथायो बे इसोर मानसिखौ बासायनो फैनाय इसोर बे खोथाखौ जे मानसिफोरा फोथायो बेनि थाखाय दुगा दिन्थिनो मोनसेबो खामानि जिसुआ मावाखैमोन हाजारबा मानसिफोरखौ बियो जाहोबाय नामानै सिथाव गुरबाजोंनो दुगा दिन्थिनो थाखाय नङा नाथाय गाव जे गावखौ इसोर होननानै बुंना लादों मानसिफोरा जे बेनि मावनायफोरखौ नुनानै बे नंमारगौ बियो सैथो इसोर मा बेखौ जे मानसिफोरा फोथायो बे कारननि थाखायसो जिसुआ बे गासै खामानिफोरखौ मावदोंमोन बेनिखाय ख्रिस्टियान जिबना माजों जागायजेनो जिसुआ सोर बेखौ मिथिनानै फोथायनायनि गेजेरजों आरो बेयो मानिफ्राय फैयो जिसुनि सोमोन्दै सिन्ता खालामनाय जिसुआ नंमारगौना नंमारा दंमारोमोन ना गैमारामोन बियो इसोर मारने बेखौ सिन्ता खालामनायनिफ्राय जास्ट ओरैनो सा लेभेलावहाय जों बेखौ सिगांनिफ्राय खालामबोदों बेयावहाय जों खालामलांनांगौ बे लेभेलनिफ्राय जोंहा गोग्गोम मोनसे फोथायनाया फैनाय नङा जिसुनि सायाव आरो जोंहा जेब्ला गोग्गोम मोनसे फोथायनाया जोंहा थानाय नङा जोंखौ बियो ख्रिस्टियान जिउ खुंनायाव माब्लाबाबो थुलुंगा होनो हाया नोंथाङा गाव हारसिङै सिन्ता खालामनांगोन सोरबा बुंनायखाय नङा कारन इसोरा जों बयनोबो साननो हानाय नायबिजिरनो हानाय केपासिटिखौ जिहेतु इसोरा जोंनो होदों सानबायने नोंथाङा गोथौयै जिसुआ इसोर नंमारगौना नंमारा ना ओरैनो खालामबाय दङ बेफोर गासैखौबो नोंथाङा मोनथिनांगोन जिसुआ जे इसोर मा बे खोथाखौ गाव मोनथिनांगोन गाव मोनथिनानै फोथायनो हानांगोन फोथायनायनिफ्रायसो ख्रिस्टियान जिबना जिसुखौ फोथायनायनिफ्रायसो नों जायखौ जेबो मोनथिया जायनि सोमोन्दै जेबो मोनथिया बेखौ नों फोथायनो हाया नों फोथायनोब्ला बिनि सोमोन्दै मिथिग्रोथारनांगोन डु इउ नो एबाउट जिसास नों जिसुनि सोमोन्दै मोनथिगौना सौला सोंदोंमोन नों सोर मिथिनो लुबैनानै नों सोर सोंदोंमोन नोंथाङा जुदि बे प्रश्नखौ सोङाखैब्ला दिनै बे मोनाबिलि समाव सोंनाया इम्पर्टेन्ट इसेबां हाजार हाजार मानसिफ्रा दिनै जिसुनि मुं लायो आसलते सोर मा आरो गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन जिसुनि सोमोन्दै बुंदों सोरबा बुंदों बियो सासे सैथोनि थाखाय गावनि जिबनखौ होलांनाय सक्रेटिसमोन बायदि सासे सोरबा बुंदों बियो मोजां फोरोंगिरिमोन गुबुन गुबुनहा जिसुनि सायाव गुबुन गुबुन बुंनाय दङ नोंथाङा जिसुखौ सोर होननानै सानो जिसुआ बेखौथ' सोंदोंमोन गुबुनफ्रा मा बुङो नाथाय नोंसोर मा बुङो नों सोर ख्रिस्टियान जिबना जिसुखौ मिथिनायनिफ्राय जागायजेनो नाम्बार 2 मा ख्रिस्टियान जिबना नैबेयाव जागायजेनो लर्ड व्हाट डु यु वान्ट मी टु डू जिसुखौ इसोर होननानै मिथिबाय दानियाब्ला सोलनि नेक्स्ट कुइसना नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो बेजों जागायजेनो बे मोननै प्रश्नजों सासे मानसिनि ख्रिस्टियान जिबना जागायजेनो नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो आं मा मावनायखौ नागिरो गावथ' मा मावनो थांदोंमोन गावथ' दामास्कासआव मा थांदोंमोन मानसिफोरखौ खानानै लायनो बिसोरखौ तारना होनो बिसोरखौ साजा होनो लाबोनानै जानो हागौ बिसोरखौ फुथारफैगोन लाबोनानै जानो हागौ बिसोरखौ बायदि तारना होगोन सै होगोन बेमोन बिथाङा आंथ' बेखौसो खालामनो फैदोंमोन आं नोंखौ मिथिबाय
दानियाबा आंनिखौ दोननोसै नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो बेयावसो पासखौ बुंदों पासखौ जों पासनि कर्म नवैधायाव दोङो पासखौ बुंदों जिसुआ नवैधा जोंनो पास पद सय पद नाथाय नों सिखांनानै नोगोराव थां नों मावनो गोनांखौ बेयावनो नोंनो रायथिनाय जागोन आं मा मावनायखौ नों हास्थायो जिसुखौ सोंबाय प्रभु नों आंखौ मा मावनायखौ नों हास्थायो जिसुआ बुंबाय नों मा मावनांगौ बेखौ नों नोगोराव थाङोब्ला खोन्थागोन नों सिखांदो बेनिफ्राय नोगोराव थांदो बे मोनसे मा प्रश्न बियो गावखौ गथायनानै मोनसे साबमिसिभ गावखौ गथायनानै सोंनाय मोनसे प्रश्न आं मिथिबाय नोङो साधारन मानसि नङा नों इसोरसो आंनि थाखाय गावनि जिबनखौ होनो फैनाय नों इसोरसो आं मिथिबाय नोंनि गेजेरजोंसो बासायजानाया दङ आं मिथिबाय प्रभु दायो नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो बाध्यता ना बेजों आरो बिसोरो मा खालामदों बै ख्रिस्टियान जागायजेननाय ख्रिस्टियानफोरा बे जिसुनि फोरोंनाय बे थोनहरजानायफोरनि फोरोंनायाव बिसोरो नांथाबना थाबाय माने मा बेफोरखौ मानिनानै बिसोर सोलिबाय ख्रिस्टियान जिबना बेबायदि जिबन जेराव नोङो जिसुखौ मिथियो फोथायो नाजावो ख्रिस्टियान जिबना बेबायदि मोनसे जिबन जेराव नोङो जिसुखौ मानिनानै सोलियो प्रभु आंथ' बेखौ मावनो लुबैनाय आंथ' बेखौ मावनो लुबैनाय आंथ' बेखौ खालामनो लुबैनाय नाथाय बेफोर गासैबो बाद होबाय नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो आं नोंनि बायदिसो खालामो आं नोंनि बायदिसो सोलिसिगोन आं नोंनि बायदिसो मावसिगोन आंनिखौ आं दोनबाय बे नागारसारनाय त्याग खालामनाय बेखौनो बुङो सेल्फ डिनायल गावगायनिखौ नागारबाय गावगायनिखौ त्याग खालामबाय जिसुनिखौ नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो खोन्था जिसुनिफ्राय खोनासंबाय जिसुनियाव सोंबाय बेजों जागायजेनो ख्रिस्टियान जिबना आरो बिसोरबो बेखौनो खालामनाय जेब्ला जोङो पासनि कर्म 11 अध्यायाव थाङो बेयावबो जों बे एखे बाथ्राखौ मोननो हायो बेयाव पासनि कर्म 11 अध्यायनि 26 पदआव ख्रिस्टियानफोरखौ बुंजेननाय बेवहाय जों मोननो हायो बिसोरबो बेयाव बेखौनो खालामनाय जों थांनि दे 11नि 26 पदनिफ्राय फरायनाय 11नि बारनबासआ सासे मोजां आरो गोथार जिउजों दैदेनजानाय मानसिमोन बियो गोबां मानसिफोरखौ फोरबोनियाव लाबोदों बिनि उनाव बारनबासआ सौलखौ नागिरनो टार्सासआव थांदों आरो बिखौ मोननानै एन्टिअखआव लांदों बिसोरो सानैजों एन्टिअखआव बोसोरसेसिम थानानै बेयावनि मण्डलीनि बिदा फंबायफोरजों थाफानानै गोबां मानसिफोरखौ फोरोंदों एन्टिअखआवनो ख्रिस्ट'नि सेलाफोरखौ ख्रिस्टियान मुंख'जेनदों ख्रिस्टियान सोरखौ बुंनाय बेवहाय जों मोननो हायो सेलाफोरखौ जिसुनि सेलाफोरखौ जिसुखौ फोथायग्राफोरखौ ख्रिस्टियान होननानै बुंजेननाय फार्स्ट बे नामा ओरै नङा हे जोंहाथ' गोदान मोनसे धर्म जाबाय माबा मोनसे नाम लानांसिगोन जोंथ' जुदाइज्मखौ नागारनानै फैबाय बेनिखायनो जोंहा दे माबा मोनसे गोदान धर्मनि गोदान नाम लानांसिगोन होननानै ख्रिस्टियानफोरा जमा जानानै रायलायनानै लानाय नाम नङा आरो बेयो माब्ला दोननायनो बे नामखौ सलजों पल बे समाव पलजों बारनबासजों बिसोरो सानैजों एन्टिअखआव थांबायनो एन्टिअखआव थांना बेयावनि ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरखौ बोसोरसे फोरोंबायनो माखौ फोरोंखो जिसुनि थोननाय हुकुमफोरखौ जिसुनि बुंनाय फोरोंलांनायफोरखौ बे एन्टिअखआव थानाय ख्रिस्टियानफोरखौ बोसोरसे फोरोंबायनो आरो जेब्ला बोसोरसे बिसोरो सोलोंबाय अब्लाना मा जाखो बिसोरो आखलाव आखुआव साननायाव हनायाव मावनायाव दांनायाव मा जाखो बिसोरो ख्रिस्ट' बादि जाबाय बिनिखायसो गुबुनफोरा बिसोरनि आखल आखुखौ नुनानै बिसोरनि मावनाय दांनायखौ नुनानै बिसोरनि सोलिनायखौ नुनानै ख्रिस्ट'खौ बायदि नुनायखाय गुबुनफोरासो जायफोरा ख्रिस्टियान नङा बिसोरसो गुबुन फोथायनायनि मानसिफोरासो बै जिसुनि सेलाफोरनो बे मुंखौ होनाय आरो ख्रिस्टियानफोरा जिसुनि सेलाफोरा जोंहाबो मोनसे नाम नांसिगोन बेबायदि हिसाबै सावरायनानै लानाय मोनसे मुं नङा बियो बेबायदिसो मुं बे जिसुनि सेलाफोरखौ जिसुखौ फोथायग्राफोरखौ ख्रिस्ट'खौ बायदि नुनायखाय बिसोरनि अननाय बिसोरनि गावजों गाव अनज्लायनाय बिसोरनि सहाय होज्लायनाय बिसोरनि आखल आखु बिसोरनि जिउ खुंनाय बेखौ ख्रिस्ट'नि बायदि नुनानै ख्रिस्ट'निफ्राय ख्रिस्टियान मुं बिसोरनो दोननायमोन आरो जेब्ला बोसोरसे सोलोंनायल' नङा बिसोर मानिबाय थारमाने बेखौ जिउआव बाहायनो बिसोरो मानिबाय
बिनिखाय ख्रिस्टियान जिबना जिसुखौ मानिनायजों जागायजेनो आरो जिसुखौ मानिनायजों दिनैनि जोंनि गिर्जाफोरनि समस्याया मा गोबां गावसोरखौ ख्रिस्टियान होनना बुंना लानाय दङ नाथाय जिसुखौ मानिग्रा नङा आरो बेबायदि मानसिफोरखौबो जिसुआ प्रश्न खालामदोंमोन जोङो लुकनि 6 अध्यायाव थाङोब्ला नुनो मोनो जिसुआ नैबेबायदि मानसिफोरखौ प्रश्न खालामनाय लुक 6:46 आव नोंसोरो मानो आंखौ फोरबो होननानै गाबज्रियो नाथाय आंनि बुंनाय बादि नोंसोरो मावा जिसुआ नैबेबायदि मानसिफोरखौबो प्रश्न खालामदोंमोन नोंसोर आंखौ फोरबो होननानै मानो बुङो खिन्थु आं बुंनायखौ मानो नोंसोरो मानिनो हाया आं बुंनाय बायदि नोंसोर मानो मावनो हाया मा ओंथि दङ थारमाने आंखौ फोरबो होननानै बुङो खिन्थु गावनि गोसो बायदिसो सोलियो आंखौ फोरबो होननानै बुङो खिन्थु गावनि गोसो बायदिसो मावो आंखौ फोरबो होननानै बुङो खिन्थु आंनि बायदि मोनसेबो मावा मा बुंनाय जायो आसलथे फोरबो होननानै बुंनाया बिसोरखौ बियो प्रश्न खालामदोंमोन फोरबो माने मा गिरि बिगोमा माने नोंनि बायदि जागोन नोंखौ मानिगोन नोंखौ मान होगोन बेखौ बुंनाय जायो खिन्थु गोबां दिनै जोंनि गिर्जानि समयसाफोरा बे जायफ्रा जिसुखौ फोरबो होननानै फोथायबाय खिन्थु बिनि बायदि मोनसेबो मावा बे ख्रिस्टियान जिबन नङा नोंथाङा नोंथांनि जिबनखौ त्याग खालामबाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नागारसारबाय नोंथाङा बेखौ नागारबोबाय नोंथाङा बुंबाय आं नोंनि बायदिसो सोलिसिगोन नोंनि बायदिसो मावसिगोन आं गावखौ नोंनो गथायनायालाय माथो रोजाबबाल' जागोन बेथ' नङाना आङो गथायो होननानै खिन्थु बिनि बायदि मोनसेबो जायाब्ला जिसुनि बायदि मोनसेबो जायाब्ला बेखौ मानिनानै जिउ खुंनाय गैयाब्ला जिसुआ मा बुंनाय जहनावहाय जों जहननि 14 अध्यायनि 15 फरायनो नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि हुकुमफोरखौ मानिगोन नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि हुकुमफोरखौ मानिगोन बेखौनो 21 आव बुंफाफिनदों जिसुआ जायहा आंनि हुकुमफोरखौ फालियो बिनो आंखौ अनग्राया नोंसोरो आंखौ अनोब्ला जिसुआ बुंदों नोंसोरो आंखौ अनोब्ला जोंनि लागै हुकुमा मा नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों नोंनि फोरबो इसोरखौ अन जोंनो लागै इसोरनि बोसोना बे नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों नोंनि फोरबो इसोरखौ अन जिसुखौ अननांगौ इसोरखौ अननांगौ बे जोंनो लागै इसोरनि हुकुम दा अनोब्ला मा खालामो नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों नोङो जिसुखौ अनोब्ला नों मा खालामगोन बिनि हुकुमफोरखौ मानिगोन नोंथाङा बुंनो हाया आं जिसुखौ अनो होननानै जुदि बिनि हुकुमफोरखौ मानियाखैब्ला कारन नोंनि मानिनायासो नोंनि इसोरखौ अननायखौ फोरमायगोन बेसो दिन्थिगोन बाइबेलासो बुंदों जिसुआसो बुंदों आंखौ अनोब्ला आंनि हुकुमफोरखौ मानिगोन जों सानो गासैबो जिसुनि सेला जानो हायो होननानै खिन्थु जिसुआ गले बुंदों आंनि सेला जानो हाया गोबां मानसिफोरा जिसुनि सेला जानो फैनायमोन जिसुनि उन थांनो फैनायमोन नाथाय जिसुआ गोबांखौ मा खालामदों बुंदों आंनि सेला जानो हाया जायहा आंनिख्रुइ गावखौ बांसिन अनो बियो आंनि सेला जानो हाया जायहा आंनिख्रुइ गावनि न'खरनिफोरखौ बांसिन अनो जायहा आंनिख्रुइ गावनि हिनजावखौसो बांसिन अनो जायहा आंनिख्रुइ गावनि हौवाखौसो बांसिन अनो जायहा आंनिख्रुइ गावनि गथ'फोरखौसो बांसिन अनो बियो आंनि सेला जानो हाया जों सानो गासैबो ख्रिस्टियान जानो हायो जिसुखौ अनाब्लाबो हायो इसोरखौ अनाब्लाबो हायो फोथायाब्लाबो हायो सोलायाब्लाबो हायो बेयो दिनै जोंनि फोरोंनाय सोलायनो गोनां गैया मानिनो गोनां गैया हाखाया जों मानिनो मानसिया जों मानिनो हाखाया बेखौ जोंनो फोरोंदों जोङो फापिखा जों मोनसेबो इसोरनि बुंनायखौ मानिनो हाखाया मोनसेबो इसोरनि मानिनो हाखाया जों फापिखा पापावनो जन्म जाखानाय बेवहाय जों हाखाया जास्ट जोङो जिसुखौ फोथायनांगौ बे खिन्थु जिसुआ माथो बुंखो आंखौ अनोब्ला आंनि हुकुमफोरखौ मानिगोन नों इसोरखौ अनो होननानै बुंनो हाया नों जिसुखौ अनो होननानै बुंनो हाया जुदि नों बेखौ मानियाखैब्ला ख्रिस्टियान जिबना इसोरखौ मानिनानै जिउ खुंनाय जिबन जोंहा जादोंना जायाखै बेबायदि जों आसल ख्रिस्टियान जिबन जों खुंदोंना खुङाखै जों मानिनो हादोंने इसोरखौ मानिनो हादोंने इसोरखौ मानिनायाव दिनै बेसेबां इसोरनि बोसोना मा इसोरनि थिननाया मा इसोरनि थिननाया बे जिनाहारि दाखालाम इसोरनि थिननाया बे नों मानियाब्ला जिनाहारि दाखालाम नों मानियाब्ला
इसोरनि मोनसे दोननाय जिनाहारि दाखालाम ना गोबां फोरोंनाय गोबां थुनलाइ दङ जिनाहारि दाखालाम नों मानियाबालाय आं मानियाबालाय इसोरा माबा मोनसे खहा जायो नामा इसोरा नों मानियैखाय इसोर नङि जागोन नङा इसोरा जेबो खहा गैयाथ' आं इसोरनि बोसोनखौ मानियाव इसोरहा जेबो खहा गैया नोंथाङा इसोरनि बोसोनखौ मानियाव इसोरा जेबो खहा गैया गासै सृष्टिनि सिगां बे दङमोन गासैबो जोबनायनि उनाव बे थाबाय थागोन बेनिखायनोथ' बे इसोर नोंथांनि बेखौ मानिनाय मानियैया बेखौ इसोर नङै बा इसोर नंगौ खालामनो जेबो हाया खिन्थु जिनाहारि दा खालामनानै जे इसोरा बुंदों बेखौ मानिनो हानाय आरो हायियाव सोरनि खहा आसलते सोरहा प्रब्लेम जादों दिनै इसोरनि बोसोनखौ मानिनो हायियाव सोरहा प्रब्लेम जादों इसोरहा ना जोंहा सोरहा प्रब्लेम जादों आं दाखालि मोनसे न'खराव दंमोन गसाइगावआवहाय सिएनआइफोरनि एनुवेल कनफारेन्स दंमोन बेवहाय मोनसे न'खराव आंखौ दोनदों गिदिर बिल्डिं लुबाय थादों मोनसे गिदिर बिल्डिं गय बागान बारि दङ बिफाया मास्टार मानसि गिदिर बिल्डिं फार्स्ट जि ग्राउन्ड फ्लोर बियो कमप्लिट जाबाय बेयावनो आंखौ दोनदोंमोन बेनि उनाव बे G+1 बेखौ कनस्ट्राक्ट खालामबाय थादों मोजां बिल्डिं सासेल' फिसाज्लामोन आं थांनानै गोबां मानसि नुहैदों नुहैनानै आं साननाय बे फिसाज्लादां बे फिसाज्लादां बे माबा मोनसे दां बिदि साननाय खिन्थु नङा फिसाज्ला नङा ओमफ्राय जेब्ला आं सोंबाय रायज्लायबाय बुंबाय फिसाज्ला दंमोन 26 बोसोरसो बयसनि जाबायमोन हाबा जाबायमोन सासे उन्दै गथ' दङ जोंजों अराव लोगोसे जिरायफाबाय थादों उन्दै गथ' मा जाखोनो हिनजावा गुबुनजों एफेयार्स दंमोन गथ' थाखानाय हौवा थाखानाय मानसिया गुबुनजों बेबायदि सोमोन्दो दंमोन बेनिखायनो न'खराव हाल्ला जाबाय थायो दावराव दावसि जाबाय थायो बेनि उनाव न'आव खारना थाहैबाय हिनजावा बे खारना थाहैनाय हिनजावखौ लायनो थांफाफिनो फैया लायनो थांफाफिनो फैया सानसेखालि न'आव फैनानै सुसाइड जाबाय सासेल' फिसाज्ला सुसाइड जाबाय सुसाइड जाखालि हिनजावा नायफैदोंमोननो लोगो लोगो थांफिनबाय बारा गोबाव नाङासै जायजों सन्देह जानानै बेबायदि नांज्लायनाय खमज्लायनाय जायोमोन बेजोंनो हाबा जामारबाय अर खाथियाव बे गथ'आ दङ 4-5 बोसोरसोनि गथ' बिमाबो गैला बिफाबो गैला मालाय सिलाय जिबन बेखौ नुनानै आं गोबां दुखु मोनदोंमोन आं बेखौल'सो साननानै बुंबाय थाबाय एटलिस्ट गथ'नि थाखाय साननानै थांनानै थानायमोनब्ला बिफाया दा बेहा बिमाबो गैला बिफाबो गैला मा जागोन बिनि जिबना इसोरा समायसा जादों दे नोंथाङा इसोरनि बोसोनखौ मानियाखै आं इसोरनि बोसोनखौ मानियाखै इसोरा समायसा जादोंना जोंहा जादों जों मानियाखै इसोरनि बोसोनखौ समायसाया सोरहा जादों जोंहासो नोंहासो नों मानिनो हायैयाव आं मानिनो हायैयाव आंहासो समायसा जागोन नोंहा समायसा इसोरा जोंखौ गावनि बिसा हिसाबै अनोखाय बेबायदि समायसाफोरा जेन दाजाथों बिनि थाखायसो इसोरनि बोसोन जोंखौ अनोखाय जों जेबायदि आलाय सिलाय दाजाथों जोंनि न'खरफोरा जेबायदि असान्ति दाजाथों बेसेबां हाबा जानाय जिबनखौ बे जिनिसा असान्ति खालामो आं जास्ट मोनसे उदाहरन लानानै खोथाखौ बुंदों जिनाहारि दाखालाम इसोरनि बोसोन बियो बेखौ मानिनो हायो जोङो मा जादों बुंनाय आरो बेबायदि गोबां बोसोनफोर दङ जे बोसोनफोरखौ जों उनथिं नायलांनो हागौ जिफोरखौ मानिनायाव इसोरहा नङा जों मानसिया समायसा जादों जों मानसिया समायसा जादों नोंहा समायसा जागोन आंहा समायसा जागोन जोङो इसोरनो जोंनि जिबनखौ गथायबायब्ला जों मानिनोसो जों गथायबाय नों आंखौ मा मावनायखौ हास्थायो बुं आं मानिगोन आं आंनि बे जिबनखौ नोंनो गथायनानै होबाय आंनि नङा कारन नों बिनि थाखाय बेसेन होखाबाय बुं आं नोंनि बायदि सोलिगोन ख्रिस्टियान जिबना बेबायदि मोनसे जिबन दिकेजुलियाव जाथों उदालगुरियाव जाथों बबेयावबा जाथों जेखि जाया ख्रिस्टियानानो जाया मानो जुदि बे मोननै प्रश्नजों जिबनखौ जागायजेनाखैब्ला जिसुखौ मिथिनानै फोथायनानै आरो जिसुनो गावखौ गथायनानै मानिनो प्रभु आं नोंखौ मानिनोगोन बेबायदिजों जुदि जागायजेनाखैब्ला ख्रिस्टियान जिबन गैया ख्रिस्टियान जिबना बेजोंसो जागायजेनो आथिखालनि ख्रिस्टियानफोरा बेबायदि ख्रिस्टियान नंगौना नङा जायहा जिसुखौ मिथियो आरो फोथायो पौला बुंदोंमोन I know whom I believe
आं जायखौ फोथायो आं बेखौ मिथिगौ नोंथाङा मिथिगौ ने पल बायदि बुंनो हागोन ने I know whom I believe आं जायखौ फोथायो आं बेखौ मिथियो कारन बे सोंनाय जे नों सोर बे मिथियो पौला इसोरनि इच्छाखौ मावनो थांनानै थाबाय मानसिनि इच्छाखौ नङा मानसिखौ सन्तुष्ट खालामनो नङा मानसिखौथ' नेक्स्ट समाव बियो मा खालामखो मानसिनि बेरेखासो मावनाय जाबाय हमजायो जेलाव जोबजायो आयेननि बेरेखा माने बेफोर मानसिनि बेरेखासो मावनाय जाबाय आयेननि बेरेखासो मावनाय जाबाय नाथाय मा इसोरखौ सन्तुष्ट खालामनो बिथाङा थांनानै थाबाय इसोरनि इच्छाखौ मावनो बिथाङा थांनानै थाबाय ख्रिस्टियान जिबन बियो नोंथाङा मिथिगौ ने सोरखौ फोथायो बिनि सोमोन्दै नोंथाङा इसोरनि इच्छाखौ मावनो थांनानै दं ने इसोरनि इच्छाखौ मावफुंनो नोंथाङा गोथाङै दं ने बेजोंसो जायो ख्रिस्टियान जिबना जेरावखि जाया मानो जुदि जों बेबायदि ख्रिस्टियान नङाब्ला आसलते जोंहा सानखांफिननांगौ दङ जिसुआ सैथो इसोर बियो नंमारगौ इसोर बियो गावखौ जोंनो प्रमान होबाय जों इसोरखौ नुनाय नङामोन इसोरा जुदि गावखौ जोंनो प्रकाश खालामोबा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो जोंनो प्रकाश खालामबाय जों इसोरखौ नुवाखै होननानै बुंनो हाला दिनै जों नुबाय कारन बियो मोदोम लानानै जोंनि गेजेराव गावखौ प्रकाश खालामबाय मूर्खआसो बुङो इसोर गैया होननानै जिसुआ इसोर मा जों ओरैनो फोथायाथ' ख्रिस्टियानफोरा ओरैनो फोथाया जों मिथिगौ जों जायखौ फोथायो जों मिथिगौ जोङो सोरखौ फोथायो बियो इसोर मा होननानै गावखौ बियो गले गले प्रमान बियो जोंनो होदों बे सिखांफिननाय इसोर बियो थैनो रोङै इसोर बेखौ थैनानै फोजोबनो हायाखै मानोना बियो इसोरमोन नोंनि आंनि पाप खामानिनि थाखाय बियो गावखौ बोलि होनो गोनां जाबाय नाथाय बियो इसोरमोनखाय बेखौ फुथाबनानै फोजोबनो हायाखिसै बेनिखायनो पौला बुंदों बियो सिखांफिनाखैब्ला फोथायनांगौबो गैया खुलुमनांगौबो गैया सिबिनांगौबो गैया नों बायदि आं बायदि हादरन मानसि बियो दिनै ख्रिस्टियानफोरखौ फोजोबनो मानो इसेबां गावथाबनो गोनां मानो इसेबां फुथाबनो गोनां मोनसेल' खामानि माव बुहुमनि ख्रिस्टियानफोरखौ 1 मिनिटाव फोजोबनो हागोन बे जाबाय जिसु ख्रिस्टनि जि सिखांफिननाय बे सिखांफिननायनि सोमोन्दै रिसार्च खालामनानै जिसु ख्रिस्टआ सिखांफिनाखै होननानै ख्रिस्टियानफोरनो प्रमान होबानो ख्रिस्टियानिटिया दिनै जिउ गावनो गाव रावखौबो फुथाबनो गोनां गैया रावखौबो नस्थ' खालामनो गोनां गैया सिम्पल खामानि जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनाखै होननानै इजराइलाव थांनानै हिब्लानै मिडल इस्टआव थांनानै रिसार्च खालामनानै जोंनो प्रमानल' नांगौ बुहुमनि ख्रिस्टियानफोरनो नङा जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनाखै होननानैल' प्रमान हो अब्लानो ख्रिस्टियानिटिया गावनो गाव जोबो कारन बाइबेला बुंदों जोंनो 2 करन्थिया 15 बालाबाव रोखा रोखायै बुंदों बियो सिखांफिनाखैब्ला जोंहा खुलुमनांगौबो गैया सिबिनांगौबो गैया गुबुननोबो खोन्थानांगौ गैया जोंहा खिन्थु मानो दिनैसिम प्रमान होनो हायाखै जिसु ख्रिस्टआ सिखांफिनाखै होननानै कारन बियो सिखांफिनमारनाय बियो इसोरमा जों ओरैनो फोथाया जिसु ख्रिस्टनि खोथाखौ ओरैनो कल्पनिक हिसाबै लानाङा ख्रिस्टियानफोर बेयाव जिरायनायफोर जिसु ख्रिस्टआ इसोरमोनखाय बियो गोथां जायहा जिबननि गुदि बिनि बेखौनो माबोरै फोजोबनो हागोन जायहा जिबननिनो सर्स जायहा जिबन होग्रासो बेखौ माबोरै फोजोबनो हागोन मानसिया बेखौ फोजोबनो हायाखिसै मानोना बियो इसोर मारमोन इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामथों हामबायसै